साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 62 बोसोरारि जथुमाजों लोगोसे बर' थुनलाइ सान फालिनो लाहार-फाहार खालामगासिनो। बाक्सानि खामारदैसा लोखि बाजार जौगाखां आफादनि बानजायनायाव खुंफुंजागोन साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 62 बोसोरारि जथुमा आरो बर' थुनलाइ सान। बे मेहेरगोनां हाबाफारिखौ 15 आरो 16 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों खामारदैसा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंजानो गोनां बे मेहेरगोनां हाबाफारियावनो फरायसाफोरनि थाखाय थुनलाइयारि बादायलायनाय, बायदि गोनां आयदानि सायाव सावरायलायनाय आरो मोनाबिलिनि समाव हारिमु आयदाखौबो लाफानानै गाजा-गोमजायै खुंफुंगोनखौ मिथियो। जोंनि साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बेयो आंनि मासि दैदेननायाव बेयो मोननै मौसमनि जोबथा बोसोर आरो बे जथुम्माया मोनसे गोनां मोनसे जथुम्मा जागोन। मानो होननानै बुङोबा बेवहायनो जोंनि मौसमा जोबनानै थांगोन आरो गोदान मोनसे आफाद जोंनि गुदि आफादा मोनसे दानानै लागोन। बेवहाय देग्लाय जोंनि खामारदैसा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोङो दिनै बेखौ खामारदैसा लोखि बाजार डेभेलपमेन्ट कमिटि जि दङ बिथांमोनखौ खावलायनानै मोनसे बानजाय आफाद दानायनि गेजेरजों बिथांमोननि दैदेननायाव जोङो गाजा-गोमजायै खुंफुंनो लादों साननै हाबाफारि 15 आरो 16 नभेम्बराव। आरो बेवहाय जोंहा बयबो मिथिखागौ 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। बे जोनोम सानाव जोङो 16 नभेम्बराव फालिगोन सानसेनि हाबाफारिजों। बेवहाय जोंहा आगुनि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आरो गोलाव सम बिथाङा थुनलाइ आफादनि खामानि मावबोनानै आगु लेङाइ आफादगिरिबो जाबोदोंमोन आरो दानि इटानि नेहाथारि गाहाय बिथां कमलाकान्त मोसाहारिखौ जों गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोदों। रायजो राजानि गेजेराव बिथाङा बिबुंथि लाखिगोन आरो बे हिसाबै साननैनि हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायैनो जालांगोन होननानै सिगां बोसोरफोरनि बायदि जालांगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बेयो जानानै थांगोन, जेबो जेंना गैया। बेवहाय जोङो मोननैसो जोंनि गुदि आफादनि जानानै जोङो थांखि आजावगोन। जेरैहाय जोंहा गोबां फोरोंगिरिफ्रानो 28 सेप्तेम्बर जोंनि बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान, बे मुंख्लं सानखौ बाहागो लानायाव गोनो गोथो जायो। ओंखायनो जोङो बे मुंख्लं सानाव जाहाथे बर' फोरोंगिरिफ्रा बाहागो लानो हायो गोसो खुसियै गावनि फरायसालिखौ एंगारनानैब्लाबो, बेबायदि जोङो मोनसे राहा लानो थाखाय बर' थुनलाइ आफादखौ खावलायगोन। आरो बेनिफ्राय जोंहा नैबे जोंनि साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादा जोबोर गुवार मोनसे जिहेथु गुदि आफाद बर' थुनलाइ आफादनि सिङावनो, ओंखायनो बेयो मोनसे गोगोम मोनसे जोंहा हाबाफारि थायो। बेवहाय जोंहा बोसोरारि जोंनि सानजाद फोरमायथिनाय जागोन, नेहाथारि फोरमायनाय जागोन। बे मावसमाव जों मा मा मावखो बेफोर जालांगोन आरो बेबायदिनो जोङो जोबनायाव जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनि जे गोदान मावफुं आफाद बेखौ दानानै लानाय जागोन। गोजोन्थों। बेवहाय आङो जोंनि संबिजित बायदिब्ला बर' थुनलाइ आफादनि आं जिहेतु साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मोननै मौसमनि आफादगिरि जाबाय, बेनिखायनो संबिजित बायदियै आङो बे आफादनि आफादगिरि जाफिननो हानाय नंला। आं जायोबा गोजौआव दावखोनानै गोजौ आफादफोरनि बिबान लानो हागोन। दा बेवहाय बेनिखायनो गोदान आफादगिरि फैखागोन, बियो रोखा जानानै फैदों आरो नोंथांनि समावनो गाजा गोमजायै नोंथाङा हगारहरनो सानो? औ, आंनि समाव गाजा गोमजायै हगारहरनो सानो आरो साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादा जोङो मोनसे गेजेरनि आफाद हिसाबै समाजारि माखासे जेंना जेथोफोरखौ जों बयखौबो लानानै जयै सावरायबोदों सिगांनिफ्रायनो। सिगांनि डेलिमिटेसननि जोंनि बर' हारिनि जिखिनि राजखान्थियारि इयुन बा जोंनि जौगाखांनायनि इयुन, बेफोरखौ लानानैबो जोङो गुदि आफादा दैदेननानै सावरायबोदों आरो बेबायदिनो समाजारि माखासे जेंनाफोर जेरैहाय फुजा मेलायाव जौ जुवा होनाय, बेखौथ' जों गोदोनिफ्रायनो खावलायबोबाय थाखादों। बेनिफ्राय लाइमोनफोरनि गेजेराव जिखिनि आब्रुथि गैयै थासारि, बेनिफ्राय बेबायदिनो बेसेनथि, बेबायदिनो आब्रुथि, बेफोर गासैखौबो लानानै जोङो सम सम खावलायबोदों। जे पुलिस थानाफोरखौबो जों खावलायबोदों। बेनिफ्राय खोमसि फोथायनायनि सायाव 2006 मायथाइनिफ्रायनो जोंनि गुदि आफादा जिहेथु खामानि मावबोदों आरो बे लेखायै जोङो जोंनि हालामाव गोबां समाजनि माखासे फोथायनायफोरखौ जों फोसाबबोनो हादों होननानै जों फोथायो आरो बेबायदिनो बयबो रायजो राजाया गुदि आफादखौ फोथायना गेजेरनि आफाद हिसाबै बयबो गनायबोदों आरो जोंनि खामानि मावनायाव मदद होबोदों। गोजोन्थों।
गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।